मा बे रावखौ नों बिराद गाज्रि होनदोंमोनलाय मा बे रावखौ बिराद गाज्रि होनदोंमोन मा होनदोंमोन माखौ दासो होननायखौ मारै होनो होनदां ओमफ्राय बेखौ माबोरैहाय गाज्रि खोनायो बेखौ बर'नि रावावथ' एसे गाज्रियानो खोनायो दासो दानिसो होनबाबो जायोमोन दासो आच्छा बे दासो होननायाथ' गाज्रि खोनाथारो दानिसो होननांगौब्रा खोथायाथ' एसे इलिगेल जाखायोना इलिगेल माने जेनेबा दासो बेथ' एसे इसाराव एसे गाज्रि खोनायो समाज बेरेखाथ' जाहैसिगोन समाज बेरेखा एसे आयेन बिरोधि जाहैसिगोन बे रावा दानिसो होननांगौमोन आरो दानि होननानै जायो आरोखि दानिसो होनबा आरो सोनाय आरो मा उच्चारण खालामबावो नालाय दानि होनबानो जायो आरोखि ओमफ्राय जों बिदिखौ माबायदियाव बाहायनांगोन जों माबायदि राव बाहायनांगोन बिदि समाव दा बेखौ माने गावबा गाव साननानै बाहायनो हानांगोन माबायदि बुंनांगोन नोंनिब्ला देलाय एसे बुंनायलाय जेनेबा दानि होननांगौ आरोखि दानि होनांगौमोन आरोखि दासो होननाया गावबा गावनो बुजिनो हायोना दासो बावाखै सफैनाया बिदि बाहायनांगौबा जायो बावाखै सफैनाया नै दान्दिसे जाबाय ना आरो बिनि अनगायै गुबुन राव माबाफोर दंबावो नामा ओंखारबावगोन जेनेबा गुबुन राव दंबावो नामा ओंखारगोन दा ओंखायनो माने दासो होननाया एसे बर'नि एसे गावबा गावनो बुजिनो हायोना बेतिक्रम जायखिजाया बावखुंग्रि हाजोआव फैयोब्लाना गोबां मानसि लोगो मोनगोन बिदिनो गोदान राव गोदान सोदोब बेफोरबायदिखौ मोनलांबाय थागोन दा ओमफ्राय दा नैबे मोनसे रावखौ बुंथ'थारला आङो दा जिहेथु आदायानो मोजां फोरमायनानै होबाय आरोखि थ' बिदिब्ला आरोबाव दान्दिसे सम बारा गोबाव नङा अनलि 5 मिनिटल' दान्दिसे आंसो थाफाबाय थादोल'नो सालबारि होननाय मोनसे जायगायाव ओरैबायदि खना खनला ओरै सानै साथाम साब्रै साबा गासैजोंबो जमा जाजोबनायखौ नुनो मोनगोन सोरबा साथाम साब्रैजों थागोन ओमफ्राय फेमिलि थागोन सोरबा गथ' गथाय बाजै होननांगौ ना मा होननांगौ नोंसोरना जेबो गैया नामा बैसागुनि बावहायसो नोंसोर बेखौ लाया ओमफ्राय आच्छा बोलो हो बहानिफ्राय फैदों बाजै बबे जायगा खुंग्रिङालाय चिरां नोंसोरना माजों लाखोब्रा माथो गुफुरसो माइब्रानि खय बोसोर जाखो माइब्राया बोसोरनैनि जायखिजाया बेहाय ओरैबायदि माने साथाम साब्रैजों जमा जाना थानायखौ नुनो मोन्दों ना मा एनिथिं नों माबोरै नांदों बेवहाय एबा हाबनानै इलाकाया बेलेग जानानै दं ओमफ्राय नोंनि साननाया माबोरै जानानै दं बावहाय साननाया दाय फिटिं जालांजोबगोन गोबाङानो नै फंबाय मोजां एसे लोगो लाफानो फंबाय बैसागुनि जाखायो बैसागुनि ना मा नै जायगानि मादो बैसागुनि ना मा फंबायमोन आच्छा बोसोराव खनसेल'खा दा लकेल ना बिदेसि ना लकेल मोना दा लकेला जोब्बाय दा लकेला जोबनायखाय माबा लोंगासिनो नों बोसोरावसो लाखाजोबो दा खनफा थिग दं ओरैलाय बाजै आदा बैसागुनि मा लाखो बैसागुनि बोसोराव खनसेल' लोङो बयबो माने बैसागु बोथोरनि गोदान बोथोर हिसाबै जों ज' मिलायनानै बिदा फंबाय जयैनो जों रावबो गैया बावहाय गैया गासैबो न'खरनिनो गोजा परिबार आच्छा थिगैनो दङ बोसोराव खनसेब्लाबो बेफोरबायदिखौ इन्जयखौ लानांगौ बैसागुनि ओमफ्राय बिनि उनावथ' आरो नोङो गुबुन मोनसे खामानि थाखाबाय दा माइ गायनायनो मानायनि नंगौना नङा नंगौ बे बावहायथ' नोंसोर बेस्थ' थासिगोन आबादारि हिसाबै माइ गायनाय खोथिया खुबैनाय हालौनाय बेयाव बेस्थ' थानोसै नंगौना नङा आच्छा थ' बिदिनो गुबुन जायगानि मानसिफोर दंफैयो बावहाय सालबा ओरैबायदि जायगायाबो मोजांखाना खुनसि सौग्रावना थैब्लाबो बावहाय अरजाला ना मा सौग्रावना थै बे जायगायाव अब्लाबो जायगाया सायख्लुमनो खोमसिनो बिराद गोजोन सोरबा सासेया नोंखौ बामखांना लांनानै हयथ'बा डास्टबिनाव नङाला नोंखौ टयलेटाव गारनानै दोनगोन फंबाय बैसागुनि माखौ लाखो माइब्रा गोजा बियार ओमफ्राय ओरैलाय एखे गासिबो नै बैसागुनि खनसे हगारनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा बेफोरो बिदि आरोखि ना माने न'निफ्राय लाबोखानाय ना बायनानै लाबोनायब्रा
आं बिथिं आं लोङा नङा नैबे फंबाया बिराद क्लिन दे बिनि थैया ओरैबायदि साफा जागोन मोनथिबाय बिनि थैयाव जेबो बेराम मोननाय नङा ओंखायनो नैबे फंबाय सासेनाव थाङो न'निफ्राय लाबोदोंना ना बायना लाबोदों न'नि माथोब्ला पनिर बायदिल' नुदों बेखौलाय बे माबा बयलारसो अबसे दाउ बयलारा दा केजि 260 थाखा गाहाम जानो हमदों दामि बेदरखौ जादों नोंसोरो अमानिख्रुइबो साबसिन दामिसिन आरोखि बे सालबारियाव ना ओरैबायदि जायगा खना खनला सालबारिसो बियो बे सालबारियावहाय खना खनला जेरावबो साब्रै साबा फेमिलि लानानै गासैबो बोसोर गोदाननि खनसेखौ लानायखौ नुनो मोनदों थ' बिदिनो बोसोराव खनसेखौ लानांगौ नेक्स्ट साननैसोनि उनाव अखा हाब्लानो जों बे बुस्थुखौ मोननाय नंला आरोखि हांख्रायब्लाबो मोननाय नङा दा मानसियालाय माथो आंलाय सानदोंमोन गानो जायगा मोननाय नङा खिन्थु माथो गानो जायगाखौनो मोनलायदों ओरैबायदि खम जाखोना बारा जाखो जायखिजाया गानो जायगा मोना सानलायदोंमोन आङो माथो गानो जायगा दंलायोब्रा बिराद खम हाबजेन नायबाय बावखुंग्रि हाजो माबा हाथुराव बेरि साला हारसा हिनजावफ्राबो खोनाबाय आखाइ हगारलायनो नागिरा साला आंबो गेजेरजों फैबाय थादोंलै बे माबेजों फैयो मा डिजाइननि मानसि नायनो बावहाय गोसोम गुफुर ओरैहाय ओरैबायदि गरम बावहाय माबायदि मानसिखौ नायनो मा साइजनि औ सिस्टेमा एसे बेलेग माने जायगासो भिर आंनो सोर फन हरदों सेंग्राना सिख्ला फन हरदोंब्रा सिख्लाफोर हरबा हामगौलै खाथियाव दंफायो सोमदोन बर' गयारि ओरैबायदि बर' बायदि जाना फैदों राजु माबा बांगाल टफि बायदिल' डिजाइना एसे बेलेग डिजाइन दङ होमब्ला जोङो थाबायखोबाय बोलो होदों समान फैलाबायनो ब्लक खालामनाया दं ओरैबो सासे मा नाम मोनलाय नोंनिया खोमस्रिनो मालाय बिनिया जाय हक ओरैबो अयथासार होंगो दोंगो दासो गानो जायगा मोनलायाखै साला जायगा गानो जायगा मोना सम ओमफ्राय मा जायो मिथिबाय जायगा हिसाबैथ' थिगानो 15 बोसोरनि उनाव हाजो ससे मानखोनो नागिरदों मा जायो नायनि बावखुंग्रि हाजो गाखोनो थांनायाव सेंग्राफोर ओरैबायदि होंगो दोंगो लोगो मोनबाय थ' भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै बे फार्स्ट ब्लग ओमफ्राय खोथा बाथ्रा बुंनायफ्राबो मोजां जानाय नङा हाजो मानखोनायाव जिथु मेंनायाव खोथा बुंनाय बेफोर मोजां जानाय नङा थ' लोगोफोर आं आंनि ब्लगखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जा कमेडि खालि